खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। 12 थाखो उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जायफोर फरायसाफोरा 12 थाखो उथ्रिनाय बिथांमोननि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रि ओंखारदों। SSC आ थांनाय 23 जुन खालारखालि CHSL एग्जाम माने कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जामनि थाखाय नटिफिकेसन फोसावदों आरो बेनि थाखाय एप्लाइआबो अलरेडि जागायबाय, दासान्दि सोलिगासिनो दङ। दिनै बे भिडिअनि गेजेरजों SSC CHSL 2025 नि बेनि एप्लाइनि सोमोन्दै सावरायगोन। SSC नि कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जामा माब्ला जागोन, सोर बेखौ एप्लाइ खालामनो हायो, बेसेबां फरायनाय जानांगौ, माब्ला लास्ट डेट, मा पस्टनि थाखाय जागोन, सेलेक्शन प्रसेसा माबोरै जागोन, मा डकुमेन्ट्स नांगौ, बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। SSC आ थांनाय 23 जुन खालारखालि फोसावनाय नटिफिकेसननि मथे भारत सरकारनि गुबुन मिनिस्ट्रि डिपार्टमेन्ट्सफोराव डाटा एन्ट्रि अपारेटर ग्रेड ए, लवार डिभिजन क्लार्क, जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट बायदिनि गासै 3131 पस्टआ खालि जानानै दङ। SSC आ बे 3131 भेकेन्सि पस्टखौ कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जाम एबा CHSL एग्जामनि थ्रुयै रिक्रुटमेन्ट होनो थांगासिनो दङ आरो बे CHSL एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन एप्लाइ खालामनाया थांनाय 23 जुननिफ्रायनो जागायदों आरो अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 18 जुलाइ 2025 नि हरनि 11 रिंगासिम। जायखिजाया 23 जुननिफ्राय फैगौ 18 जुलाइ खालारसिम CHSL एग्जाम 2025 नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बेखौ कारेक्सन खालामनो थाखाय सम होदों। 23 आरो 24 जुलाइ बे साननैनि गेजेराव कारेक्सन खालामनो हागोन जुदि सोरनाबा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला। एप्लाइ खालामनायाव गार्ल्स एबा वुमेन केन्डिडेट आरो SC, ST, PWD बायदि केटेगरिनि बिजाथिफ्रा जेबो फिस होनांनाय नङा। बिथांमोना फ्रियावनो बे एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। एग्जाम मड, एग्जामा अनलाइनाव जागोन ना अफलाइनाव जागोन? SSC नि बे CHSL आनजादा अनलाइनाव जागोन, कम्पिउटार बेस्ड टेस्ट। एग्जाम डेट एबा आनजादनि खालारनि बाथ्रा बुङोब्ला टायार 1 आनजादा फैगौ 8 सेप्तेम्बरनिफ्राय 18 सेप्तेम्बरनि गेजेराव जागोन आरो टायार 2 आनजादा 2026 मायथाइनि फेब्रुवारि मार्च दानाव जागोन होननानै नटिफिकेसनाव बुंदों। जायफोर टायार 1 आनजादाव पास जायो बिथांमोना टायार 2 आनजादखौ होनो मोनगोन। बे SSC CHSL एग्जामखौ होनो इसेन्सियेल क्वालिफिकेसना मा नांगौ, बेसेबां फरायनाय जानांगौ, बेफोरनि सोमोन्दै बुङोब्ला बे CHSL आनजादखौ होनोब्ला सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय गनायजानाय बर्डनिफ्राय 12 थाखो उथ्रिनाय जानांगोन। नाथाय मिनिस्ट्रि अफ कन्जुमार एफेयार्स एन्ड डिस्ट्रिबिउसन, मिनिस्ट्रि अफ कालचार बेफोर डिपार्टमेन्टआव डाटा एन्ट्रि अपारेटर आरो डाटा एन्ट्रि अपारेटर ग्रेड ए पस्टनि थाखाय बिजाथिया साइन्स स्ट्रिमाव मेथ्स आयदा लानानै 12 थाखोखौ उथ्रिनाय जानांगोन। अब्लासो बेफोर पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर 12 थाखो फरायबोगासिनो दङ बिथांमोनाबो दानि SSC CHSL एग्जामखौ होनो हागोन, नाथाय जोबथा आनजादखौ 1 जानुवारि 2026 बा बेनि सिगां उथ्रिनाय जाथारनांगोन बा बे समसिमहालागै डकुमेन्ट होनो हानाय जानांगोन। कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल एग्जामनि सेलेक्शन प्रसेसनि बाथ्रा बुङोब्ला गिबियाव टायार 1 आनजाद जागोन। जायफोर टायार 1 आनजादाव पास जायो, उथ्रिनो हायो, बिथांमोना टायार 2 आनजादखौ होनो हागोन। बेनि उनाव मेरिट लिस्ट फोसावगोन आरो डकुमेन्ट भेरिफिकेसननि उनाव सेलेक्टेड बिजाथिया एपइन्टमेन्ट मोनगोन। CHSL एग्जामनि थाखाय माबोरै बहा एप्लाइ खालामो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। आनजाद होनो थाखाय बिजाथिया अनलाइनाव एप्लाइ खालामनांगोन। SSC नि अफिसियेल वेबसाइट www.ssc.gov.in आव एप्लाइ खालामनो हायो, नङाब्ला मबाइलाव माइ SSC एप्सआवबो एप्लाइ खालामनो हायो। वेबसाइटआव नङाब्ला माइ SSC एपआव लगइन खालामनानै स्टेप बाय स्टेप फल' खालामनानै नांगौ बायदियै इसेन्सियेल इनफरमेसनखौ होनानै बिजाथिया एप्लाइ खालामनो हायो। एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया लाइभ फट' होनांगोन एबा लाइभ फट' केपचार खालामनांगोन। लोगोसे गावनि स्केन सिगनेचार 10 to 20 KB नि स्केन सिगनेचार आपल'ड होनांगोन। जायफोर PWD एबा PWBD नि बिजाथि बिथांमोना रिजार्भेसन नागिरोब्ला आरो आनजादनि समाव मददगिरि नागिरोब्ला बिथांमोना PWD नि सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन SSC नि एग्जाम सेन्टारा बहा दङ। स्पेसियेलि आं नर्थ इस्टनि एग्जाम सेन्टारखौल' बेवहाय फोरमायगोन। SSC नि एग्जाम सेन्टारा नर्थ इस्टआव गासै गं 14 दङ। बेफोर जादों डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सिलचर, तेजपुर, इटानगर, इम्फल, चुराचान्दपुर, उख्रुल, शिलं,
डिमापुर, कहिमा आरो आगरतला बेखिनि सिटियाव SSC नि एग्जाम सेन्टारफोरा दङ। बे गं 14 आनजाद मिरुआव एग्जामा जागोन। नोंथांमोना एप्लाइ खालामोबा गावनि नियारेस्ट सेन्टाराव एप्लाइ खालामनानै आनजादखौ हैबानो जाबाय। एग्जामनि सिलेबास आरो मार्क्सनि बाथ्रा बुङोब्ला CHSL नि टायार 1 आनजादाव गासै गांब्रै आयदा थायो। जेनेरेल इंलिश, जेनेरेल इन्टेलिजेन्स, क्वान्टिटेटिभ एप्टिटिउड्स आरो जेनेरेल एवारनेस। मोनफ्रोमबो साबजेक्टनिफ्राय गासै 50 नम्बरनि कुइसन फैगोन। गासै 200 मार्कनि जागोन आनजादा। मोनसे कुइसनाव 2 मार्क्स थागोन। बेवहाय नेगेटिभ मार्किंबो दङ। मोनसे रं एन्साराव 0.50 मार्क माइनास खालामनाय जागोन। आनजादनि टाइम डिउरेसन एबा समा 1 घन्टाल'। 1 घन्टानि गेजेराव गासै 100टा कुइसनखौ सल्भ खालामनांगोन। टायार 1 एग्जामाव पास जायोब्ला टायार 2 एग्जामखौ होनो मोनगोन। नोंथांमोना SSC CHSL एग्जामनि टायार 1 आरो टायार 2 एग्जामनि सिलेबास एग्जाम पेटार्नफोरखौ नटिफिकेसनाव मोजाङै नायनानै ला। भिडिअनि डिसक्रिपसनाव SSC नि अफिसियेल वेबसाइट, नटिफिकेसन आरो एप्लाइनि डाइरेक्ट लिंकखौ होनाय जादों। नोंथांमोना गावनो थांनानै माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लादो आरो जायफोर एप्लाइ खालामनो गोसो बिथांमोना लास्ट डेटखौ नेयालासिनो थाबैनो एप्लाइ खालामना लादो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। माखासे इनफरमेसना आद्रा जाबाय। आद्रा इनफरमेसनखौ नोंथांमोना गावनो नायनानै आबुं खालामना लानाया नोंथांमोननि बिबानसै। गोजोन्थों।